जोंनि सिमाङा सिमाङैनो जानानै थासिगोन नामा? बा जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाया माब्लाबाबो जाफुंनाय नंलिया नामा? दिनै जायखौ लानानै बनसुआ 12 घन्टा बिटिआर बन्द एबा बिटिसि हालाम बन्द फोसावनो गोनां जाबाय। दा बिनि आन्दोआव राजनितिकनि माखासे षड़यन्त्र हाबफैबाय, जायनि थाखाय उदालगुरियाव बड'लेण्ड दाबिनायखौ फिन जावरिखांफिननायनि मोनसे सुबुं गौमा लेंनो लानायखौ सरकारा गनायथि होआखै। बे गनायथि होयैनि थाखायनो दिनै बनसुआ हठात करि 12 घन्टा बिटिसि बन्द फोसावनो गोनां जाबाय। दा जों नुबोदों बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय गोबां धरना कार्यसुचि खालामबोदों, गोबां रेलि खालामबोदों, गोबां बन्द होबोदों। नाथाय बै समाव रावबो सरकारा बेफोरबायदि मोनसे रेलि खुंनो लानायाव हेंथा होनाय नुबोफेराखैमोन। मोनफ्रोमावबो सरकारा गनायथिखौ होदोंमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव दिनैहाय आलादा बड'लेण्ड रायजोनि मुङै जिहेतु सुबुं गौमा खुंनो नागिरदोंमोन, बेखौ गनायथि होयैया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनैनि बे 12 घन्टा बिटिसि बन्दखौ गोबां जायगायावनो मानियाखै, गोबां जायगायाव मानिदों। दा बिनिनो माखासे नुथायफोर दङ। बुंनो थाङोब्ला थोंजोङै क'क्राझाराव दिनैनि बन्दखौ मानिनाय बायदि नुनो मोनाखै। नाथाय उदालगुरि जिल्लायाव दिनैनि बन्दआ गोगोमैनो मानिजानायखौ जोङो भिडिअनि गेजेरजों नुदों। बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि। बर्तमान जोंनि उदालगुरियाव फुंनिफ्रायनो बन्दआ थिगानो दङ आरो बन्द जितु बनसुआ होबाय बिनि बेलायाव खोब गोहोमा खोलैदों आरो जोंनि उदालगुरियाव बर्तमान। रायजो राजाफ्रा मानिदोंना मानियाखै जे बन्दखौ? बिथांमोननि जितु बन्द होनाय बिथोन बेखौ जोंनि उदालगुरियाव रायजोफ्रा बेखौ मानिदों आरो मानिनानै सोलिदों। बर्तमान नोंथांमोनाबो नुगासिनो जोंनि उदालगुरियाव दासिमहालागै बन्दआवनो दङ आरो। बेनि बेलायाव बेखौनो बुंनो हास्थायदों जिहेतु दा बनसुआबो मोनसे फरायसा आफादनि जानानै फैबाय आरो बिनि बेलायाव जितु बन्द होदोंमोन बिथांमोना प्रग्राम लानो नागिरनायाव दिनै पारमिसनखौ मोनासै। बेयो एसे दुखुनि बाथ्रा जाबाय, जिहेतु बिथांमोनाबो फरायसानि बिबानखौ लानानै जिहेतु खामानिखौ मावनो हास्थायदों, बेयाव बे प्रग्रामखौ पालन खालामनो बा प्रग्राम खुंनो मोननायमोनब्ला बेयाव साबसिन जागौमोन होननानै सानो आरो। गैया जे हारिजों लोगोसे बर' हारिजों लोगोसे बेनि बेलायावथ' जोंनोथ' दिनै जितु बड'लेण्ड सेपारेटनि खोथा, बेयाव जोंहा मैखोम बेयाव सापर्ट दङ आरो बेखौ मोनोब्ला जों बर' हारिनि थाखाय बियो साबसिन जागोन आरो। হয়, সদৌ নেশ্যনেল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আহ্বান জনোৱা 12 ঘণ্টীয়া যি বন্ধ আমি দেখিবলৈ পাইছোঁ ওদালগুৰিত সৰ্বাত্মকভাৱে পালন কৰা হৈছে। তেওঁলোকে যোৱা শনিবাৰে আহ্বান জনোৱা যি গণসমাৱেশৰ চৰকাৰে অনুমোদন বিচাৰিছিল সত্ত্বেও চৰকাৰে নিদিয়াৰ প্ৰতিবাদত এই বন্ধ দিয়া বুলি আমি ছ'চিয়েল মিডিয়াত পাইছোঁ। আৰু এই প্ৰতিবাদ স্বৰূপে তেওঁলোকে আজি যি বিটিআৰ বন্ধ ঘোষণা কৰিছে 12 ঘণ্টীয়া, এই 12 ঘণ্টাৰ ওদালগুৰিত আমি দেখিবলৈ পাইছোঁ সৰ্বাত্মকভাৱে পালন কৰা দেখা গৈছে। ভালেখিনি প্ৰভাৱ পৰিছে, বন্ধটো মানা গৈছে, ভালেখিনি প্ৰভাৱ পৰিছে। সকলোৱে মানিছে, ভালদৰে মানিছে। পাৰে মিটিং কিয় নোৱাৰে? সকলোৰে অধিকাৰ আছে মিটিং কৰা। গণতন্ত্ৰ দেশত সকলোৰে অধিকাৰ আছে মিটিং কৰা। নাই, বহুতো ভালেখিনি কৰিছে। মই ৰাতিপুৱা চাই আছোঁ গলমাৰ গোটেইখিনি বন্ধ আছে। টাইমত সিপাৰে ঘূৰি আহিছোঁ মই, গোটেইখিনি বন্ধ আছে। মেইন টাউনটো গোটেই বন্ধই আছে। ৰাতিপুৱাৰ পৰা কোনো দোকান খোলা নাই, চব গোটেই বন্ধ আছে। মাছ মাংস যিমান ৰাতিপুৱা হয়তো গম পোৱা নাছিলে, সিহঁতে আহিছিলে ৰাতিপুৱা, কিন্তু বন্ধ দেখা পাই কিনে সিহঁতে গুচি গৈছে। বন্ধ খোলা নাই কোনো দোকান, ভালে বন্ধ পোৱা ভালে কৰিছে। আৰু মিটিঙৰ ৰিজনটো তাৰমানে কি কাৰণে মিটিং হৈছিল সেইটো মইতো পলিটিকেলি জানো কিছুমান বস্তু। আমি এতিয়া বিজনেছমেন, আমি এতিয়া পলিটিকেলৰ বিষয়ে ইমান নাজানো যে কি কাৰণত বন্ধ, তেওঁলোকে কি কাৰণত মিটিং এৰেঞ্জ কৰিছিলে বা কি কাৰণত পাৰ্মিশ্যন দিয়া নাই, গোটেইখিনিতো মই ক'ব নোৱাৰো। যিহেতু আমি বিজনেছ কৰোঁ, আমি চবৰ লগতে মিলি থাকিব লাগিব। আমিতো পলিটিচিয়ান নহয়। যদি জাতিৰ স্বাৰ্থে বা ৰাইজৰ স্বাৰ্থে কোনো এটা কাম কৰিব বিচাৰিছে, তাতে বাধা দিবলগীয়াতো কোনো নাই। সেইটো ভাল কথা, বন্ধ হৈছে। বা गुबुन फारसेथिं बिजनी बर' बाजार गारगाव एमइ स्कुला थांनाय फुंनि 5 बाजिसो समाव हठात
गोख्रों बारहुंखा फैनानै गोबां खहा जानायखौ नुनो मोनदों। उखुम थिं सिलिं फांखा गोबांखौनो नस्थ' जादों होननानै फोरोंगिरिफ्रा फोरमायदों। दा बेबो जोंनि सोलोंथाइ लाफुनाय गथ' गथायफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आसा खालामो सरकारा बिनि सायाव थाबैनो नोजोर होनानै माने बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांना होगोन। नंगौ, नै दिनै फुंनि 5 रिंगासो समाव गोख्रों बार फैनानै माने जोंनि गारगाव एम इ स्कुल बिनि जे क्लास 8नि आरो 6नि बे मोननै खथाखौ फुरा माने गासिबो थिं बाथाम बेफोरखौ माने सिफायलांजोब्बाय। सिलिं थिलिं फांखा बेफोर माने गासिबो लांखां फांखां बायजोब्बाय। दा माने क्लासरुमा जोंनिया दा क्लास लानो हानाय अबस्थायाव गैया। दा बेखायनो बे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आङो खावलायनो लुबैयो, जोंहा PTC सोरखार दङ, आसाम सोरखार दङ, बिथांमोना माने आरो शिक्षा डिपार्टमेन्ट थाबैनो माने जोंनि क्लासरुमखौ माने मेरामति बा फाहामनानै जेरैखि जाया होफिननांगौ, जाहाथे जोंनि छात्र छात्रीफ्रा फरायसाफ्रा माने क्लास लानायनिफ्राय माने गोजानाव थानो नाङा आरोखि। दा बे आं बेखौनो हास्थायो, थाबैनो जाहाथे एक्सन लानांगौ आरोखि बिनि सायाव। बिनि सायाव जेबो अल्टारनेटिभ राहा जोङो सानथ'नाय जायाखै। बानायफिननाय समा गोख्रैनो थाब माने जुदि एक्सन लायोबा मेक्सिमाम साननैनि गेजेरावनो माने आङो रिपेयारिं खालामनानै बेखौ माने फोजोबनो हागोन बायदिखौ आङो जि कन्डिसन बेखौ नायनानै जों सानदों आरोखि। दा बे साननैनि गेजेरावनो जुदि थाबैनो मोजां एक्सन लानानै जुदि क्लासरुमखौ खालामना होयोबा मोजां आरो। जिहेतु एम इ स्कुल गारगाव बे जिहेतु मोनायाव जाथाय जानानै थांबाय, बाइकखौ लांजोब्बाय बारहुंखाजों अखाजों, थिंबो गैला आरो दंफांफ्राबो जिहेतु केसि बाथाम होन जेल्ल' बाथाम होन खेबसेनो बायफ्लेलांजोब्बाय। बेखौ मेरामत खालामनायाव नंगौ नोंनाया साननै कि सानथामा नांगोन। बेखौ थाबैनो जाहाथे जोंहा डिपार्टमेन्टनिफ्राय अनसुंथाइ हरो आरो एक्सन लायो, बेखौ आंबो गुरैयै नैबे रादाबनि गेजेरजों